लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बे लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों मा होननानै आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंगुर लिंसार बसुमतारी लोगोसे जेनेभार दैमारी बिथांमोना मेथाइखौ रोजाबदों जितेन बसुमतारी बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों हwnna nwi बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मा होननानै अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना साननैसो उनावनो लेहेर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना बयबो नायनो थाखाय नेना थायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।